फादार्स डेखौ लोब्बा लाखिनानै बे हाबाफारि नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां सात्र हेड बिथोन लोगोसे जोंनि महिला कमिटिनि मानगोनां फालकनि आरो सेक्रेटारि आरो साफ्रोमबो जोंनि लिडारफोर लोगोसे जोंनि फंबाय बिनानाव साफ्रोमखौ आङो बरायो जोंनि फादार्स डे प्रग्रामाव आं थुलमुलै सुंद'यै जोङो फादार्स डेखौ जों बोसोरफ्रोमबो फालिनाय हिसाबै जों मिन्थिखायोब्लाबो आङो फंनैसो बुंनो गोसो जादों जोङो बेयाव जथुमनायनि बिसेस कारना जाहैबाय जोङो फादार्स डे जि दिनैनि जि फादार्स डेखौ जों जाफुंनो थाखाय जोङो दिनै बे फुंबिलि समावहाय जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिजों बेखेन हरजाखानाय बायदि जोङो दिनै रायहोनो आखायाव लादों जों मिथिगौ फादार्स डेखौ जोङो 2009 जोंनि BBCआवहाय जों बेखौहाय पालन खालामजेननाय जादों जोङो USA फ्राव जों नायोब्ला जों सिगां स्टार्टिंआव बिसेसकर दा 1924 नैबे समावहाय बे फुंबिलिनि गासै फारिलाइखौ नुनो गथायबाय आरो जों बयनिबो सुबुंखौबो जों नुनो होबाय जोंखौ फारिलाइ बासायनो हाग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुं बिबाय आमेन जों रोजाबनि 77 नम्बर क्रुसनि खाथियाव दोनदो सानफ्रोमबो आंखौ निशाना बयनिख्रुइबो जों फोथायारिफोरनि थाखाय देरसिन निशान जाय निशानाव देरहानाय दङ जाय क्रुसनि निशाना देरहासारनायखौ फोरमायो ख्रिस्ट'आ क्रुसनि सायाव थैनायनि गेजेरजोंनो जों साफ्रोमबोनि जिबनखौ बासायदोंमोन आरो बियो जोंखौ मोनसे बेनारनि सिङाव मोनसे आमब्रेलानि सिङाव बे जोंखौ दोनबाय आरो बेखौ लाखिनानै जोंनि थांनानै थासान्दि बिनि साक्षी जानो थाखाय क्रुसनि आन्दोआव थानानै बिनि मावनाय बिनि थैनाय बिनि गासै मोजां खामानि मावनायफोरखौ गुबुननो मिथिहोनो हानाय बायदि दा बेखौनो मेथाइया फोरमायदों क्रुसावनो जिसुआ देरहाबाय बेयाव देरहानाय दं बेवहाय गोग्गानाय दं दा थिग बेबायदिनो दिनै फिरफिलाखौबो उरायहोदों जेब्ला फिरफिलाखौ उरायहोयो बेवहाय माबा मोनसे ओंथि हाबनानै थायो बे समावहाय आरज खालामनानै फोजोबनो थाखाय आरो सम गासैखौबो नोंनि गोथार आखायाव गथायनायजों जोंनि सासेल' बासायग्राखौ जिसु ख्रिस्ट'नि नामै बिबाय आमेन दिनैनि बे बिथांनि फादार्स डे बेनि मुङावहाय बे फिरफिलानि बे फिरफिलाखौ आं फिथाइ जासिगोन Thank you.
खाथियाव थानाया दे बयनाबो आमाय दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै खांबोबाय नों जोंखौ आलो गोजोनै बिफा नों बिबुमा खांबोबाय नों जोंखौ आलो गोजोनै बिफा नों बिबुमा दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै आरो दिनैनि बिफानि सानाव सफैनो हानाय जोंनिनो सायख'न जाथि नार्जारि बिथांमोनखौबो हामबायनो आरो हामबायनो दिनैनि बे गोथार सानाव इसोरखौ खुलुमनो फैनाय गेदेर उन्दै साफ्रोमनोबो आफा इसोरनि मुङै हामबायनो जोङो दिनैनि दिनखौ मिथिगौ दिनैनि सानानो जाहैबाय बिफाफोरखौ मान होनायनि सान जोङो मानो बिफाफोरखौ मान होनांगौ जों बयबो मिथिगौ जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बिफानि सानखौ फालिनाय जायो नाथाय जोङो बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो बोसोन बिजाब फरायग्राना 1निफ्राय 2 सारियाव फरायब्ला नुनो मोनो आंनि फिसाफोर बिफानि फोरोंनायखौ खोनासंदो गोसो होदो अब्लानो नोङो बुजिनो हागोन आं नोंसोरनो गाहामखौसो फोरोङो बिनिखाय नोंसोरो बेफोर गासैखौ गोसोखांदो जेरै बाइबेला फोरोंदों जोङो फिसाफोर जानानै माबायदि जोङो बिमा बिफाखौ जोङो मानिनांगौ बेबायदिनो जोङो गावनि बिमा बिफाखौ जोङो मानिनो नांगौ जोङो बाइबेलावहाय नायोब्ला नुनो मोनो 1 सामुएलावहायबो जों नायोब्ला नुनो मोनो 5:5आवहाय बेवहाय डेभिडआ माबायदि गावनि बिफानि बोसोनखौ मानिदोंमोन डेभिडआ इसोरखौ गिग्रा बियो गथ'मोन बेबायदिनो गावनि बिफाया जेरै थिनदोंमोन बेबायदि बिफानि बोसोनखौ मानिनानै बियो गावनि बिदाफोरखौहाय सल'मन राजाया जि दावहा नांनो थांदोंमोन बेवहाय थांनानैहाय गावनि बिदाफोरखौ बियो खबर लाहैदोंमोन बेबायदिनो बियो सासे इसोरखौ गिग्रा गियानि गथ'मोन गियानि गथ'खायनो इसोरा डेभिडखौहाय मेन्दा लावखारब्लाबो बिखौ गिदिर इस्राएलफोरनि बिखौ राजा फसंदोंमोन आरो जोङो बिमा बिफानि बोसोन लायाब्ला जोङो मा जायो मिथिखागौ जोङो सामसन जोहोलावनि जिबनखौ नायोब्ला जों नुनो मोनो सामसन जोहोलावा बियो इसोरनिफ्राय बियो गिदिर बोरखौ मोनदोंमोन मानोना बिनि खानायावहाय इसोरा बिनो बोलोखौ होदोंमोन नाथाय बियो बिमा बिफानि बोसोनखौ बियो सिफायदोंमोन बेबायदिनो इसोरखौ मिथियै सिख्लाखौ बियो मोजां मोननानै बेबायदिनो बिमा बिफानि आरो इसोरनि बोसोनखौ सिफायनानै बियो
Bisa bisa no koni, rasa kau